কর্মী নেতা নাই আর এই মিটিং সেরাটো অলপ ভালকে ষ্টাডি কৰক আপোনালোকে প্ৰমোদ বড়োৰ মুখটো ভালকে চাওকচোন সেই অন্তৰৰ পৰা এই হিতেশ এই চন্দন এই খাম্পাক একচেপ্ট কৰিছে না নাই বুজি পাব खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय दानिया फै लोगोफोर जोङो नुनो मोनगासिनो दंखायो ससियेल मिडियायावहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय एमनकि बर'फोरल' नङा गुबुन गुबुन हारियाबो बर'फोरखौहाय खैसाराव खोख्लैनो थाखाय ओरैबायदि नाजाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों नोंथांमोना ओरैहाय माखासे सुबुंफोरखौ नुखादों बिथांमोना बावैसो सिगां बीजेपी पार्टियाव हाबदोंमोन दा बीजेपी पार्टियाव हाबनायनि उनावहाय बिसोरो मा आरोबाव बीपीएफ पार्टियाव फैफिनदों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों आरो बेल' नङा आरोबाव सोनाब नायगाव ना मा होनना बुङो बेयावबो इउपिपिएल पार्टियाव हाबनाय बीपीएफनिफ्राय हाबफैनाय मानसिफ्रा बीपीएफनावनो फैफिनबाय होननानैहाय जोङो नुनो मोनदों बेखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनदों दिनैनि समावहाय रावबो रावखौबो थगायनानैहाय सिखमानो हाया हा दा बेनिखायनो आं सानदों बीपीएफ पार्टियावहाय जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बीपीएफआवनो था आरो बीपीएफ पार्टिखौहाय नोंसोरो मोजां मोनाखैब्ला गुबुन पार्टियाव हाबनानै गुबुन पार्टिखौहाय बदनाम होनो थाखाय साननै सानथामनि थाखाय नोंसोरो सेस्था दा खालाम नोंसोरो बीपीएफ पार्टिखौ नागारनानै इउपिपिएल पार्टी बीजेपी पार्टियाव मानो हाबनाय नोंथांमोननि थांखिया बीपीएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबनाय आरो बीजेपीआव हाबनायनि मेन थांखियाखौहाय आं सानदों जे नोंथांमोना बै पार्टियाव हाबनानैहाय एसेसो रां मोनगोन खोमा साननानैहाय नोंथांमोना हाबदों आरो नङाब्ला नोंथांमोना बीपीएफखौनो नागारालासे ओरैनो हाबहैफ्लानानैहाय बिथांमोननि सिंनि बाथ्राफोरखौहाय खोनासंनानै लानो आरो बिथांमोननि जे मावनाय हाबाफारि बेफोरखौहाय सुलाद लानो थाखाय नोंथांमोना हाबफ्लानानैहाय बै पार्टिखौहाय रायजो राजानि सिगाङावहाय लाजि फोनांनो थाखायसो नोंथांमोना हाबदोंमोन जानो हागौ बेखायनो नोंथांमोन बायदि थौले गोसोनि मानसिया गुबुन पार्टिनिफ्राय गुबुन पार्टियाव थांनानै आरोबाव एखे पार्टियावनो फैफिनदों जोबोद लाजिंसिं लाजिनो सोलोंब्रा नोंथांमोन हाबनानैहाय नोंथांमोना थाहैखाबायब्ला मानो ओंखारबावनांगौ पार्टी मोजाङा माब्लाबाबो बेफोरबायदि एक्सेप्ट खालामा दा नोंसोरो बीपीएफनिफ्राय आरोबाव इउपिपिएल नङाब्ला बीजेपीआव थाङोब्ला नोंसोर बायदि मानसिखौहाय बिसोरो एक्सेप्ट खालामबावगोन नामा नोंसोरो गोदानै हाबहैदों हिसाबैसो नोंसोरखौहाय बिसोरो एक्सेप्ट खालामदोंमोन नाथाय बिसोरनि पार्टिया बीजेपीआनो जा इउपिपिएलआनो जा बिथांमोननि पार्टिया बीपीएफ बायदि नङा इउपिपिएलनिफ्राय फैनानै इउपिपिएलआवनो थांफिनबाय बेबायदि माब्लाबाबो बिसोरो एक्सेप्ट खालामनाय नङा दा आं बेखौ सानदों आरोखि दा बेनिखायनो आं सानदों जायफ्रा बीपीएफनिफ्राय बीजेपी इउपिपिएलआव हाबनानै बीपीएफआवनो फैफिनदों बिसोरबायदि मानसिया लुबैसुला मानसिसो रायजोफोर बिसोरो रां रुफा मोनगोन साननानै साख्रि बाख्रि मोनगोन साननानै माबा बिबान मोनगोन साननानैसो बिसोरो पार्टी बास्लायदोंमोन ना मा बुङो रायजोफोर आरो आं मोनसे बुंबावनोसै उदयाचलनि खोथा बख'नानैहाय सासे मानसिया बर' रायजो राजानि गेजेरावहाय गोबांथार गावखौनो देखायबायनायखौहाय जोङो नुदों दे बिथाङा उदयाचलनि माखासे जारिमिन बर' हारिनि बान राजानि जारिमिनफोरखौहाय लाबोलायनानैहाय बिथाङा रायजो राजानि सिगाङावहाय बिटिआर आरो बिटिसि एकर्डनि गेजेरावहाय मा फाराग दङ बेखौहाय दिन्थिनानैहाय रायजो राजाफोरखौहाय आन्दायहोनो नागिरदों नाथाय आं बुंदों रायजोफोर आंबो सासे इउटुबारसो आंबो सासे सामान्य मामुलि सासे सुबुंसो थेवबो आं रायजो राजाफोरनि सिगाङावहाय माब्लाबाबो नंखाय बाथ्राखौहाय बुंना होनो साना मिथिबाय दा रायजोफोर जों जेखौ नुबोदों आं जेखौ नुदों आरो जि जानो थांगासिनो नैबेखौहाय रायजो राजाफ्रा बिजिरनायनि सम दङ जुदि बिथाङा बड'लेण्ड लुबैदोंब्ला उदयाचलनि जे बुंग्रा मानसि नैबे मानसिया बड'लेण्डनि थाखाय खुगा बेखेवदोंब्ला अब्ला नोंथाङा मानो बीपीएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामदों
जेराव BPF पार्टीनि खुगानिफ्राय माब्लाबाबो बड'लेण्ड सोदोबानो ओंखारा सिपनि खुगानिफ्रायनो माब्लाबाबो बड'लेण्ड सोदोब जों खोनाफेराखै अब्ला बे उदायाचलनि खोथा बुंग्रा जाय बिथां आं नाम बुङा दे बुंथ'आ आङो नांगौ जायोब्ला उनाव बुंगोन आं बे बिथाङा मानो BPFखौ सापर्ट खालामदों आं बेखौसो कुइसन सोंनो सानदों जेराव BPF बायदि सासे सिपआ बर' हारिनि थाखाय सानग्रायानो नङा मात्र गादिनिल' रां रुफानि थाखायल' बेफोरबायदि सासे सिपखौहाय अब्ला बड'लेण्ड जाजानो लुबैनाय सासे सुबुङा माब्रै बेबायदि सिपखौहाय सापर्ट खालामखो ना मा बुङो रायजोफोर आं लाजिनाय मोनोलै जोंनि बर' हारिनि बेफोरबायदि ओरैला हरै बेफोरबायदि खोथा बुंलायनायखौहाय मिथिबाय आरो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ गावनिनो फेसबुक पेजआवहाय बिथाङा भिडिअ हगारनानै लादों दानि जे BTC आवहाय BTCनि बाजेट सेसना जानो थांगासिनो दङ दा नैबे BTC बाजेटखौहाय लानानै बे बिथाङा नेनानै दङ रायजोफोर हा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बे बाजेटआवहाय बर' हारिनि थाखाय मा बाथ्रा बुंलांगोन नैबे बाथ्राखौहाय बे मानसिया नेनानै दङ बेखौ नेनानै दङ अपोजिशन पार्टीनि सासे दैदेनगिरि सासेल' नङा बेजों लोगोसे माखासेफ्राबो मिथिबाय ओरैबायदि खखा सानानै दङ UPPL खौहाय नारसिननो थाखाय दिनै UPPL सरखार नङामोनब्ला बर' हारिया माब्लाबाबो गुबुन हारिनिफ्राय मुक्तिबो जानाय नङामोन आरो दावराव दावसि दानलाय सुलायनिफ्रायबो जों बर' हारिया माब्लाबाबो रेहाय मोननाय नङामोन मिथिबाय जेराव UPPL पार्टीया आबसुखौ लोगो लानानैहाय जोंनि दावहारु बिदा फंबाय NDP सारमोनखौहाय बुजाय सोमजाय बिसोरखौहाय लाबोनायनि थाखायसो जों बर' हारिया दासिमहालागै आलो गोजोनै रायजो जानो मोनदों नाथाय बेसिखिनि बाथ्राखौहाय मानो बुजिया जोंनि बर'फ्रा गाव गावनि गाद्दिखौल' साननानै सोरबा सुइजारलेण्डखौल' नागिरनानै सोरबा साख्रि बाख्रिनिल' साननानै सोरबा मोननांगौ मोनथायफोरखौल' साननानै बेफोरबायदि साननानै जाया जोङो बर' हारिया गेरेमसा संसार दानो जुदि हास्थायदोंब्ला अब्ला जों खौसे जानांगोन जों खौसे जायागौमानि जोंनि बर' हारिया माब्लाबाबो गेरेमसा जाया दा बेसिखिनिखौहाय जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिनाया मोजांसै दिनैनि समावहाय 500,000 होनानैहाय माब्लाबाबो दाबायजासै मिथिबाय दा रायजोफोर बेनिखायनो आं एनि टाइम सानबाय थायो जोंनि बर' हारिखौहाय माब्लानि समाव खौसे जानो रोंगोन निश्चय जोंनि BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जुदि हारिनि थाखाय साननो रोंनायमोनब्ला निश्चय जों बर' हारिया खौसे जासिगौमोन नाथाय साराथ' माब्लाबाबो सानफेराखै सारनि साननाया मात्र गाव हारसिं राजा जानाय अराय सम गाव हारसिंनो राजा जानानैहाय बर' रायजो राजाफोरखौहाय सासन खालामनाय बेसो थांखि रायजोफोर आं बेखौसो नुगासिनो दं दिनै मानो ओंखारदों चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि हितेश आरो बेजों लोगोसे गोबां EM MCLAफ्रा मानो ओंखारदों BPFनि चिफनि थांखिया मात्र गाद्दिनिल' नुनानैसो बिसोरो ओंखारदों आरो बिथांनि थांखिखौहाय जोङो जुदि बिजोंनो थाफाबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया जेबो उन्नति जानाय नङा नैबे खोथाखौ लानानैसो बिथांमोना बारस्लायदों पार्टीखौहाय दा जोङो खोनाखाबाय खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म सार आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि खौरांखौ जों खोनाबाय बिथांमोननि थांखिया जाहैबाय बारस्लायनायनि मेन थांखियानो जाहैबाय बर' हारिखौहाय मोनसे पार्टीजोंहाय ज' जानानैहाय गेरेमसा संसार दालांनांगौ गेरेमसा रायजो दानांगौ बिसोर बिथांमोननि थांखिया अब्ला बेसेखिनिखौहाय मानो BPFनि चिफआ साननो रोङा रायजोफोर दा BPF पार्टीनि चिफ हाग्रामा महिलारि सार थानायनि थाखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो गोबां गुलाय गुजाय दिनै जों खोनादों प्रहलाद ब्रह्म बिथाङा बुंदों
BPFआ देरहायोब्ला लाइमोनफोरनि सोलोंथाइखौहाय हेफाजाब होगोन, सुपार 50फोर बायदिखौहाय हेफाजाब होगोन, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय मदद खालामगोन आरो फारसेथिं मा होननानै बुंदों बिथांमोना राजखान्थि बिथिङावहाय जौगाहोगोन आरो माखासे लाइमोनफोरनि थाखाय 200 कौटि थाखा 100 कौटि थाखा रां माबानानै होगोन बेफोरबायदि खोथा बुंनायखौहाय आङो खोनानो मोनदों। दिनैसो आङो फार्स्ट टाइम खोनादों दे BPFनि माखासे उन थाफाग्राफोरनिफ्राय बे खौरांखौ। बिसोरो सोरनिफ्राय सोलोंदों मिथिगौना? दैदेनगिरि UPPL पार्टिनिफ्राय बिथांमोना सोलोंदों आरो BPFनिफ्राय UPPL पार्टियाव थांनानै फैफिननायनि मेन थांखिया मा? बिथांमोना UPPL पार्टियाव मा सावरायो, UPPL पार्टिया मा डिसिजन लायो, बिसोरो माबायदि खोथा बुङो, माबायदि रायजो राजाफोरखौहाय बिसोरो बोयो, नैबेफोरबायदि गासैखौबो बिसोरो स्टाडि खालामनो थाखायसो UPPL आरो BJPआव हाबो। उनावहाय गुमुरखौ मोनजोबोब्ला, जेबो बिबान मोनाब्ला, अब्ला BPFआव फैनानै UPPL आरो BJP गुबुन पार्टिखौहाय बदनाम खालामनायसै। बेल'सो बिसोरनि थांखिया रायजोफोर। बाखि जेबो बिसोरहा थांखि गैया। आं सिदा खोथा बुंखायो। बर' रायजो राजानि थाखाय, हारिनि थाखाय बिसोरहा जेबो थांखि गैया। दिनै जों नुनो मोनदों बिश्वजित दैमारिखौबो मोनसे दालां बानायनानै होयैनि थाखाय इलेक्शननि समावहाय गामियाव हाबहोआ होनदों। दा सोर लिडारा, बबे EM-MPआ, बबे MLAआ गावनि पकेटनि फैसाजोंहाय दालां बानायनानै होयो, लामा बानायनानै होयो? रावबो होआ रायजोफोर। रावबो गावनि सेलारि मोननायनि पकेटनि फैसाजोंहाय खरस खालामनानैहाय रायजोनि थाखाय खामानि मावना होआ। जेब्लानाखि गभर्नमेन्टनि स्किमा सफैयो अब्लासो बे MLA, MP, MCLAफ्रा अब्लासो खामानिखौ मावनानै होयो आरो बेनिफ्रायबो बिथांमोना पार्सेन्टेज मोनबावोसो। बे समावसो बिसोरो खामानि मावो। नंगौना नङा रायजोफोर? बेनिखायनो स्किमखौसो बिथांमोना नेयो। जेब्लासिमहालागै बिसिनि जे होसोनाय स्किम बियो जेब्लासिमहालागै सफैया बिसिमहालागै बिसोरो नेबाय थायो। बेसेखिनियावनो रायजो राजाफोरजों रायजानांगौ जायो, रायजो राजाफोरजोंहाय मुजुखब जानांगौ जायो। दा बेनिखायनो रायजो राजायाबो एसे कन्ट्रल खालामनानैहाय एसे सुबिदा होनाया मोजां। ना मा बुङो रायजोफोर? दिनै जोङो 17 बोसोरसिमहालागै BPFनि गायसननानै दोनबोखानाय अन्थाइ खाम्फा बानायनानै दोनबोनाय बेफोरखौ साक्सेसफुलखौनो नुवाखै, लुफुंनानै होनायखौनो नुवाखै। अब्ला UPPL पार्टिनि 5 बोसोरावहाय जे अन्थाइ खाम्फा गायसननाय बियो सानफा गंफा मावफुंजागासिनो दङ। अब्लाबो UPPLखौ ओरैबायदि नारसिनदों, सोरबाया मोननायखौ नारसिनदों, सोरबाया मोननैखौ नारसिनदों, सोरबाया साख्रिनि नारसिनदों, सोरबाया बेबायदिनो अनेक नाना रोखोम अनसुंथाइ हास्थायनानैहाय नारसिनदों। बेनिखायनो आं सानदों गोसोजों गोसो UPPL पार्टिखौबो जुदि एसे मोजाङै सापर्ट होयोमोनब्ला बर' हारिनि जेंनाया बांसिन सुस्राजागौमोन खोमा, नैबेबायदि सानदों आरो। स' अब्ला रायजोफोर जेसेबांनाखि भिडिअखौहाय बुङा मानो एसेबां लावलाङो। रायजोफोर जेसेबां बुङा एसेबां खोथाया जोबा, भिडिअआसो गोलावद्राय जालायलाङो। बेनिखायनो आं बेयावनो फोजोबनो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव आरोबाव नेनानै थाबावब्लानो जाबाय आरो बेसेखिनि भिडिअखौहाय आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।